बिराद दुखुनि बाथ्रा दिनैहाय थारैनो आङो मा बे मेटारखौहाय आङो एसेबां बेफोरबायदि गिदिर जागोन होननानै सानाखैमोन गाइस। बिराद दुखुनि बाथ्रा दिनैहाय थारैनो थारैनो बिराद दुखुनि बाथ्रा। आं माने बे खोथाखौ आङो एसेबां गिदिर मेटार जागोन होननानै आं सानाखैमोन। दा गेमस्रि मादैयाहाय माने बिराद गाज्रियैनो माने आलुखौहाय रिप्लाय होदों। दा मा जाबावगोन माने बिराद गिदिर आरोना। आं नोंथांमोन आं खिन्थागासिनो आङो माने दसे समनि उनावहाय माने जाय मानसियाहाय माने थार माने भिडिअ लाबोयो माने थार बाथ्राजोंहाय जाय मानसियाहाय भिडिअ लाबोयो बे मानसियाहाय खैफोद जायो होननाया बियो नंगौ आरोना। नैबे आलुआथ' माने बयनिबो माने थार जायबा बे भिडिअखौ लाबोयो नालाय दा आलुआहाय माने बयजोंबो माने गाज्रि मोनजायो राइट। माने बयजोंबो माने गाज्रि मोनजायो एबा बयजोंबो माने नासय जायो राइट। दा नोंथांमोनाबो मा आंखौहाय नासयो होनबाथाय माबोरै नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय गोबां नायो। आं बे रिक्स लानानै आङो भिडिअखौहाय बानायो खिन्थु नोंथांमोनाहाय बुजिया। आं नोंथांमोन आं दा खिन्थागासिनो आलुजोंहाय मा जादों मा जायाखै। दा जोंहा गेमस्रि मादैयाहाय आलुखौहाय मा बुंहरदों मा होननानै माने बुंहरनाय जाखो। दा आलुआहाय माने सरि जेलनि ओंखाम मोनजाहैमारसिगोन आरोना। आं माने जायबा थार खोथाखौहाय आङो थार नालाय थार आं बे खोथाखौहाय आं बुंदोंमोन। दा बेफोर खोथाखौ बुंनायनि थाखायनो दिनैहाय आलुआहाय माने मा पुलिसनावहाय कमप्लेन होजाबाय। स' गोबां दुखुनि बाथ्रा आंनि थाखाय दुखुस'। दा गोबां मानसिफ्रानो दा मिनि खुसिगोन एबा माने गोबां मोजां मोनगोन। दा साला नोङो मालायनि भिडिअ लाबोलै मालायनि माबाफोरखौ नोङो लाबोलै होननानै। एक्सुअलि मालायनि माबाफोरखौ जाय मानसियाहाय माने एसे गुबुंले खामानि मावो बैफोरबायदिखौ होबथानो थाखाय नैबे आलुआहाय ससियेल मिडियाआवहाय एबा बुजायना होनो एबा गोरोब होनो एबा बिसोरनि जायबा बुजिलायनो हायो एबा सानस'लायनो हायो बैफोर काहानिफोरखौहाय आलुआहाय बुजायनानै होननानै दिनैहाय ससियेल मिडियाआवहाय फैयो खिन्थु उल्थासो दाय जानाङो। हे गड एक्सुअलि नैबे दुनियावहाय जायबा मोजां मानसि बैफोरनि थाखाय जायगा गैमारल नामा। आं सानो आदै आरो मादैमोन आं बिनि सोमोन्दै जोंहा मादै गेमस्रिहाय मा बुंदों आं नोंथांमोना आं खिन्थागासिनो दसे समनि उनावहाय। फार्स्ट अफ अल नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायलांगोरलाय। समान गोनां आदै आरो मादैमोन नैबे भिडिअखौ दिनैहाय नैबे आलुआहाय जागायगोन। स' नोंथांमोनाहाय खोनासंलांबानो जाबाय मोजाङैनो। आं फुल ए टु जेड आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै डिटेल्सखौ आं खिन्थानो आङो थांगासिनो राइट। दा ओरैबायदि खायसे मानसिफ्राहाय जायफोरनावहाय फैसा थायो बैफोरबायदि मानसियाहाय बैफोरबायदि एक्सुअलि अभद्र बेफोरबायदि बांसिन बैफोरबायदि जायो। माने बिसोरनावहाय गथ' गथाय हिनजाव बिसि फिसा दंखायो खिन्थु बिसोरनावहाय फैसा दं होननानै जायबा आरो गोरलै हिनजावसाफोरजों जे देहानि सोमोन्दै एबा फैसा होनानै जायबा फानग्रा टाइपनि साननानै बैफोरबायदि हिनजावखौ फुस्लायलाय नोङो आंनो हरसे था नों आंजों हरसे था आं एसिम फैसा होगोन होनबाथाय एक्सुअलि बेफोरबायदि खालामनानै गलि होनानै बैजोंहाय खामानिखौहाय सलायो एबा खामानिखौहाय जागायो राइट। दा आं खोथाखौ बुंनि दा बैफोरबायदि मानसियानो जेब्ला प्रेक्टिकल बसुमतारिया पस्क' रेप सं जेब्ला लाबोदोंमोन बे समाव जि बे गानखौ लाबोनायनि थाखाय दा प्रेक्टिकल बसुमतारि बिथांखौहाय दा गोबां बायदिसिना खोथा बुंदोंमोन दिनैनि दिनावहाय। खिन्थु बैफोर काहानियाहाय जागासिनो। मैयाबो थांनाय दाख्लै मैया सानसे जाबाय थांनाय जायबा गौरां पार्क जायबा क'क्राझारावहाय बेयाव सासे मुस्लिम सेंग्रायाहाय सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामो ओमफ्राय बे हौवासायाहाय पस्क' रेपआवहाय केस जानानै 20 बोसोरनि थाखाय दा बिथाङाहाय जेलाव थानांगौ। 20 बोसोर दा बिथांनि लाइफआहाय बरबाद।
दाथ' बे गैयाबाबो एक्चुअली 25-27 इयार्सनि जागोन बे सेंग्रायाहाय जुदि 20 बोसोर जुदि बिखौहाय साजा होयोबा जुदि 20 बोसोरनि उनाव जुदि जेलनिफ्राय गनानै फैयोबा बे मा जाबावगोन बे पुरा बोरायखाबाय बे मानसिया दारि सारि गोलाव जानानै फैगोन खानाय सानाय आरो बे माने बिनि लाइफआहाय माने धंस बिनि लाइफआहाय धंस दा बिनिखायनो मा जोंहा प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बिनि बेफोरनि सोमोन्दैनि भिडिअ मोनसे लाबोदोंमोन दा गोबां दाय जादोंमोन गेजेरावहाय राइट गोबां दाय जादोंमोन बिनिखायनो नैबे आलुआबो बेफोरबायदिनो थिग थाङो जायफोरबा मोजां जे भिडिअ मटिभेट बा मोजां जे मानसिफोरखौ ससियेल वार्कार जानानै जे बुजायनो थाङो मा बैफोरबायदिनि नोजोरावहाय मोजां बाथ्रा बुंग्राफ्रासो मा उल्टा दाय जायो थिग बेफोरबायदिनो मा आलुनि जायबा हालोदाबो प्रेक्टिकल बसुमतारी टाइपनि दा बिथाङा गोबां मोजांनि थाखाय बे पस्टखौ रेप संखौहाय लाबोदोंमोन खिन्थु मानसिफ्रा उल्टा साननानै मा बिखौहाय उल्टा पाल्टासो बुंलाबायबाय माबा दम समसो हरलाबायबाय बे ससियेल मिडियानि थाखाय गोबां बे जेबो एवारनेस जायाखै बर' हारिनि थाखाय बे मोनसे जकिं टाइपनिसो जादों होननानै माबा गोबां सोरां माने उल्टा पाल्टासो खोथाफोरखौहाय बुंहरबाय जाय मानसियाहाय मोजां बाथ्रा बुङो बैफोरबायदि मानसिखौसो माबा उल्टा पाल्टा माने मानसिफ्राहाय बुङो बोरै जागोन ओमफ्राय बैफोरबायदि आङो हारामि आं हौवाफोरखौबो बुङो बिसि फिसाय थासे थानायावबो मा नोंसोरा मा सासे हिनजावाहाय थोआ नामा सासे हिनजावाहाय थोआ नामा गुदुं मोनसेहाय थोआ नामा नोंसोरनि थाखाय बेलेग जे गुदुं नागिरबाय थानो दा बैसोरो मा बे हाबा जानाय हौवाफ्रा मा खायसे बेफोरबायदि हमजानायफोरा माबायदि हिनजावसा नागिरो मिथिगौ 15-16 बोसोर बैसोनि हिनजावसाफोरखौहाय नागिरो 15-16 बोसोरनि बैसोनि हिनजावसाफोरखौ नागिरनानै मा बैफोरबायदिखौहाय आरो बैफोरबायदियाथ' एभेलेबलबो मोनखायोना आजिखालिथ' माने मोना एभेलेबल मोनो जायना फैसा दं बेनो राजा आरो बे जायना फैसा दं बे मानसिजोंहाय हिनजावनि जेबो आंखाल गैया एबा मा हिनजाव फैनो थाखाय लाइनावहाय बियो थाखायो हिनजाव फैसाल'सो नांगौ फैसाल'सो नांगौ बियो मा बुंनायावसो मोजां जे फैसाया खालि लाइफआवहाय फैसा थाबाल' मानसिनावहाय गोजोना होननाया बे खालि खुगानि बुंनायसो एक्चुअलि रियेल लाइफआवहाय नोंहा जुदि फैसा गैयाबानो नोंहा रियेल लाइफआव जेबो घन्टा नोङो मोनसे खामानि नों मावनो हाया एबा नों बाहेराव जेरावबो नोङो थांनोनो हाया एबा नोंखौ मा फैसा गैयाबाथाय मा नोंखौहाय मानसिनि नोजोरावहाय मानसिफ्रा नायनायानो नङा सैमा अमा मावजिनि नोजोरावसो नायगोन एक्चुअलि बैफोर मा बुंनायावसो मोजां जे माने फैसा गैयाबाबो संसार जानो थाखाय अनलायनानै थानायानो माने अनलायनानै मा होनो बिखौहाय माने माने थाखा फैसा गैयाबाबो संसारावहाय अनलायनाय थाबानो जायो जे बुङोना एक्चुअलि बियो मा रिल्स एबा मा भिडिअफोरावसो बेफोर खोथाफोरखौहाय मटिभेटफोरावसो खोनासंनो मोजां एक्चुअलि रियेल लाइफआवहाय दुनियावहाय फैसा गैयाबानो नों सासे सैमानि समान एबा सैमाजोंसो रुजु जायो बेयो रियालिटि आरो बे खोथाखौहाय बयबो मिथिखायो मिथिबाय बिनिखायनो फैसा खामाय ओमफ्राय बा 15-16 20 बोसोर एबा 17-18 बोसोरनि हिनजावसाफोरखौ मा बैफोरबायदि मानसियानो जायबा हाबा जाखांनाय बेनावहाय बेकग्राउन्डआव बिसि फिसा दंखायो अब्लाबो मा बैफोरबायदि मानसिखौसो एबा बैफोरबायदि हिनजावसाफोरखौसो बांसिन नोजोर होयो एबा मा बैफोरबायदि मानसिजोंसो बैफोर देहायारि सोमोन्दै एबा मा बायनाय टाइपआवहाय बैफोरजोंहाय माने खेला खालामो राइट एक्चुअलि आं बिनि सोमोन्दै आं जेबो बुंनो थांला बे गावबा गावनि गोसो नोङो फान जा नों बाय आं बेफोरखौ आं जेबो बुंनो थांला आरो बेफोरखौहाय बुंनानैबो जेबो माने रज' होनोबो हाया एबा जों मानसिया सोलायहोनोबो हाया बेफोर जाबाय फैसा थानायफोरनि आजिखालि साननानै नायलाय फैसा खिन्थाबाथाय माबोरै जायो SMS-फ्रावबो आजिखालि ओरैबायदि फेसबुकफ्रावबो ओरैबायदि भिडिअ कल खालामनानै खायसे हौवाफ्राहाय ओरैबायदि माने रिकुवेस्ट खालामहरो माने हिनजावफोरखौहाय ओरैबायदि माने SMS हरलाबाय थागोन आरो बैजों जाबा बैजों जाबा बैजों होननानै ओमफ्राय मा फार्स्टआवहाय गावनि प्राइभेट बुस्थुखौहाय खिन्था हरगोन गावनि एबा सेंग्रानो जा सिख्लानो जा एबा हाबा जानायानो जा बैसोरबायदि एबा बिबाजै टाइपनि जानायफोरनो माने बैसोआथ' हिनजावफोरना माने बैफोरबायदि हिनजावफोरखौहाय हौवाफ्रा एक्चुअलि मा खालामो ओमफ्राय बे उन्दै हिनजावसाफोरखौबो मा खालामो माने गावनि प्राइभेट बुस्थुखौहाय मेसेन्जारावहाय फट' खेबनानै हरनानै ओमफ्राय मा बे हिनजावसायाबो जुदि बे बिनि प्राइभेट बुस्थुखौहाय नायबाथाय मा बुङो जे आंनो फार्स्टआवहाय बुंफ्लागोन बे हिनजावाबो फार्स्टआवहाय बुंफ्लागोन ओइ आंनो बेफोरबायदि हरनाङा आङो जाला माला आं बेलेग गुबुन सिख्ला बायदि नङा एबा मा आङो बैफोरबायदि आङो हिनजाव नङा आंनो बैफोरबायदि जाला माला फट' एबा भिडिअफोरखौहाय आंनो दाहर होननानै बेफोरबायदि मा बुंफ्ला हरसिगोन
जेब्ला बे हौवायाहाय माने बे खोथाखौहाय सोलायसिगोन आरो नों बेफोरखौ बादो नोंनोहाय बेसे फैसा नांगौ बुं नों आंनो खालि हरसेल' उन्दुनो फै आं नोंनो बेसे फैसा नांगौ आङो हरगोन राइट अब्ला नोङो जुदि आङो हिनजावफोरनि जायगायावनो थानानै बुंनोसै नोंखौ जुदि सोरबा बेफोरबायदि बुङोबा नोंनो बेसेबां फैसा नांगौ नों आंजोंहाय उन्दु एबा नोंनि प्राइभेट बुस्थुखौहाय आंनो खिन्थाहर नोंनोहाय बेसेहाय फैसा नांगौ आङो हरगोन होनबा बे अट'मेटिक बे हिनजावाहाय गलिखागोन बे सिख्लायानो जा एबा 16-17 बैसोनि सिख्लायानो जा एबा 20-22 बोसोर एबा हाबा जानाय हिनजावानो जा बियो गलिखागोन आरो बे मानसिया गावनि प्राइभेट बुस्थुखौहाय खिन्थानो राजि जागोन नङाबा बे हौवाखौहाय लोगो हमनोबो राजि जागोन बेनो जाबाय फैसानि पावार फैसाया ओरैबायदि पावारफुल बुस्थु ना फैसानि थाखायनो मानसिफोराहाय मा खालामो गावनि देहाखौबो फाननांगौ जायो साननानै नाय आजिखालि एसे ओरैबायदि माने गोबां बेवहाय खालि हौवाफोरखौल' बुंनानै लाब गैया हिनजाव हौवा गासिबो सेम मिन्थिबायना बिनिखायनो मा एसे गावनि जायबा थिंकिं बिखौहाय मा सोलायनांगौ स' आङो मा खोथाखौहाय आङो बुंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां स्टार्टथ' खालामखाबाय खिन्थु मा नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय गोबां नायो नोंथांमोना आं गोबां मोजां मोनो खिन्थु मा आं मोजां मोनबाबो आङो मोनसे खामानिखौहाय नोंथांमोनाहाय मावनानै होआ बे खामानियाहाय जेबो गोरा नङा जेबो मा होनो हार्डवर्क नङा बे खामानियाहाय ओंखाम जानायावहाय दै लोंनाय बायदिसो बे खामानियानो जाबाय साबस्क्राइबखौ नोंथांमोनाहाय आंनि चेनेलखौहाय खालामनानै हो आं नोंथांमोननि थाखायनो एसेबां खस्थ' खालामै आङो भिडिअखौ आङो लाबोबाय थायो जाहाथे नोंथांमोना एसे बुजिथों एबा एसे सात्राक एबा एसे एवारनेसआव थाथों होननानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय आं बेफोरबायदिनो आं मोजां भिडिअफोरखौहाय आं लाबोबाय थायो खिन्थु मा नोंथांमोनाहाय चेनेलखौहाय साबस्क्राइबखौनो खालामनानै होआ साबस्क्राइब खालामनानै होयैनि जाहोना मा आं नोंथांमोननि थाखायनोथ' बेफोरबायदिनो आं मोजां भिडिअ लाबोबाय थायो बिनिखायनो मा आंखौबो सासे नोंथांमोननि बर'निनो फिसा मा आंबो मा नोंथांमोननिनो मोजांनि थाखाय आं भिडिअखौ लाबोयो होननानै नोंथांमोनाहाय अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो मिन्थिबायना आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो जेसेबांबो आंनि भिडिअखौ नायदों बयबो अननानै प्लिज एसे साबस्क्राइब खालामनानै जाहाथे आं नोंथांमोननिफ्राय मोनसे मोननै साबस्क्राइब मोननानै आंबो मा भिडिअखौ लाबोबाय थानो गोसो जानाय बायदि मा आंहाबो एसे मोजां मोननाय बायदि साबस्क्राइब खालामनानै होबाथाय नोंथांमोननिनो फायदा एबा नोंथांमोननिनो लाब जागोन मानोना नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नुनो मोनबाय थागोन सानफ्रामबो आं बिनिखायनो रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोनखौहाय गोसो गोथारै नैबे आंनि आलु भाई इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होथार प्लिज स' आङो बेजों लोगोसे आरो आं मोनसे रिक्वेस्ट खालामबावगोन नैबे आलुआहाय माने खोथायाहाय गोबां सिरियास दे आङो ओरैनो बुङाखै खोथायाहाय गोबां सिरियास 100% सिरियास बे खोथाया आरो ट्रुलि नैबे आलुआहाय दा हाबा जानोहाय सम जाबाय मानोना नैबे आलुआहाय माने गोसथोनाय गैया बिनिखायनो आं सिख्लाफोरखौ आं खावलायो जे जुदि सोरबाफोर दंबा आलुखौहाय मोजां मोननाय प्लिज जुदि मोजां मोननाय गैयाबा नोंथांनावहाय एबा नोंनावहाय मोजां मोननाय गैयाबा नैबे आलुजोंहाय मा कन्टेक्ट खालामनो हागोन आलुआहाय नोंखौहाय लागोन नोंथांनि गोसोआहाय खालि एसेल' मोजां जानांगौ नोंथाङा गोसोम गुफुर गोफा माइफोरजोंहाय जेबो खोथा गैया खालि नोंथांनि कारेक्टारावहाय एसे मोजांल' जानांगौ होमबाना आं लागोन मा नोङो मा एसे माने मा होनो एसे माने बैसो थांनायबाबो जेबो खोथा गैया ओमफ्राय आं बैफोरबायदिखौबो लागोन जायबा मानसियाहाय माने जाय मानसिखौहाय माने हौवाया सैया जाय हिनजावखौहाय हौवाया सैया एबा माने बिखौहाय जाय हिनजावहाय हौवा थैजानाय एबा माबा मोनसे जानानै बेनावहाय हौवा गैया बेजोंहाय सासे गथ'बो दं हिनजावसायानो जा हौवासायानो जा जेबो खोथा गैया डाजन्ट मेटार बैफोरबायदिखौबो आलुआहाय जुदि सोरबाफोर दङबा लानाय जागोन आरो खिन्थु नोंथांनि कारेक्टाराहाय एसेल' मोजां जानांगौ जुदि सोरबाफोर दङबा सिख्लाबाबो सोलिगोन एसे बिबाजै जानाय एबा रान्दि हिनजाव माने हौवा थैजानायबाबो सोलिगोन आरो खालि नोंथांनि कारेक्टाराहायल' मोजां जानांगौ जेबानो जा सिख्लाबाबो सोलिगोन माने गाजा गोमजायै आङो बैफोरबायदिनो आङो गोथार जुलिखौ आं खालामफिनगोन आरो आं बे खोथाखौ आं ओरैनो बुङाखै बियो 100% ट्रुलि मानोना आलुआबो हाबा जानायनि सम जाबाय नालाय दा बिनिखायनो हाबाखौहाय गाजा गोमजा जानो सानबाय आरो जुदि सोरबाफोर दङबा प्लिज अननानै खिन्थाबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय आं नोंथांखौ आङो कन्टेक्ट खालामगोन आरो दै नोंथांखौ आं कन्टेक्ट खालामगोन नङाबा फन नाम्बारखौबो होनानै दोननो हागोन आं डाइरेक्ट
कल खालामनाय जागोन आरो आङो दै नोंखौहाय डाइरेक्ट कल खालामनाय जागोन बिनिखायनो सोरबाफोर दङबा प्लिज कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनाव माने गुबुनफोर बायदिनो संसारावहाय नांलाय खमलाय बैफोरबायदि आलुआहाय मालाबाबो जाया मानोना आलुआहाय माने नोंथांनाव ओमफ्राय सोरबाफोर सानगोन दे बे खोथाखौ आं बावलांदों माने फरायनाय गैयाबाथाय मोजां मोननाय नङा नामा बेफोरबायदिबो साननो हागौ फरायनायजों जेबो खोथा गैया आं नोंखौ फरायैबाबो आं लागोन आरोना स' बिनिखायनो मा आलुआहाय जुदि हिन्जाव मोनोबाथाय गोबां अनगोन रानि बायदिनो दोनगोन आरोना बिनिखायनो जुदि सोरबाफोर दङबा प्लिज आंनोहाय जनायनानै हो आं नोंथांखौ आङो कन्टेक्ट खालामगोन आरो दै बे ओमफ्राय दा खोथायाहाय जाहैबाय एक्सुवेलि बै बे जे गेमस्रिनि जे खोथाखौ बुंदोंमोन आं बेफोरबायदि जेबो जायाखै जानाया मानोना आलुआहाय जायबा थार खोथा बेफोरखौसो लाबोनाय जायो बिनिखायनो आं दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला मानोना बारा गोलाव खालामबाथाय नोंथांमोनाबो नायनो बागोन बिनिखायनो आं नैबे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय लास्टाव आं खावलायनोसै जे नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो जायबा आं हिन्जाव नागिरदों बे खोथायाबो सिरियासलि दै जुदि सोरबाफोर दंबा खिन्थाबानो जाबाय स' आदै आरो मादैमोन दा नैबे समावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअआवहाय बिसिम नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ लाभ इउ वाचिं लाभ इउ थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल अफ इउ